गावनि मानसिया गोदाव सोराव जानानै दं मानसिखौसो बुथुमनानै दङ बिदि दङ मानो बिदि जाखो ओमफ्राय बे सरकार थानानै सरकार थायोब्ला साबसिन मा बिसोर मा खालामदों बिथांमोनालाय आफामोनहा बिनि नामखौ लाबाय आफामोनहाबो थैबाय दा बे आफामोननि नामखौ माबानानै जोङो दिनै माबानानै लाबाय दा बेवहाय जोंनि हाया आंनि निजे हायानो बेवहाय 11 बिगा दङ बिनिफ्राय बैसोरो माबा खालामना लादों हाखौ माबानानै बिसोरो बिलाल आलि होननाय सासे दङ बिसोरो माने अकुपाइड बिसोर माबा खालामना लानानै दा बे हाखौनो बे फुख्रिखौ जावबावदों बिसोरो जि हक बे फुख्रिखौ जावबावदों बिसोरो मानो जावखो बे खोथाखौ बुंदोंमोन जोङो बे केस जानाय बे हा बियो मानि थाखाय बेबादि खालामखो होननानै जों बेखौ माबानाय जादोंमोन आरोखि खिन्थु दिनैसिम दिनै जोंहा बै आवगायनि गभर्नमेन्टआबो बिदिनो जोंखौ माबायाखिसै आरो नै दानि नैबे गभर्नमेन्टआबो जोंनि माबाखौ जोङो फैबाय अफिसाव कत'खिनि जोङो फैनानै बे खोथाखौ जों बुंफैबाय जे सारा बे जिनिसा दिनैल' नङा जों आवगायनिफ्राय माबानाय आरो जोंना गासिबो जोङो लेखा फरा गासिबो दंजोबो जोंनियाव दासिमबो बे 24सिमा जोङो माबाखौ होगासिनो दङ खाजोना रसिद खाजोना होगासिनो दङ होमब्ला सोरनि हा बिलाय जोंनिनो हा मानो होआखै जों मोनफिननांगौ बेखौ होननानै जोङो बाव फैना बुंफैबाय खिन्थु जोंनि खोथाखौ बिसोरो माने खुनु माबा खालामा आरो होमब्ला मानो होमब्ला दिनै बेबादि जोंनि मानि थाखाय बिथांमोनहा मानो CM जाखो मानो EM जाखो मानो जोंनि जिनिसखौ जोंनि गावनि बर'नि माबाखौ जुदि सल्भ खालामना लायाब्ला सल्भ खालामना होआब्ला होमब्ला मा जानांगौ नोंथांमोननि गामिनि मुङा नैबे मुजाबारि चिरां चिरांनि माबायावनो जादों मुजाबारि आरो दा बर्थमान आं दङ सथ' सामथाइबारि बेवहाय दङ आङो बे चिरां गोलैयो दा गोदाव सोराव जोङो आंल' नङा दिनै बे रायजो राजाफ्रा बहुद जायगा दाब मानसिनिफ्राय बेबादिनो खालामबाय सोरबा एखेबारे गरिबथार सोरबा एखेबारे ओरैबादि सानसे जुदि माने माबा मोनसे खालामाब्ला गथ' गथायनो मोनजानाय जाहोनो हाया ओरैबादि दङ गरिब अब्ला दिनै जोङो मानो जोंनि माबाखौ जोंनि सलखौ मानो खालामना होआखै जोंहाबा बिराद दुखु दङ दिनैल' नङा दिनै गुबुन बोसोरनिफ्राय जोङो 13-14निफ्राय जोङो नांगासिनो दङ दासिमबो बेसे बोसोर जाखो होमब्ला मानो खालामाखै बिथांमोन खालामना होनांगौमोन माब्रैहाय अकुपाइ खालामनो खाबु मोना बिथांमोनहा नोंथांमोननि हाखौ अकुपाइ खालामनो बिसोर खालामनाय जादों जों बेखौ मिथिला बै आबै आबौमोननि खोथा जाहैबाय जोङो बिसोरो अकुपाइ माने ओरैबादि सोरबाबा ओरैनो हा मावनो होनना फैदोंमोन नामा बेखौ जोंबो मिथिला बै समनि खोथा दा बिनिफ्राय दा जों नायबाय जोङो माबायाव SDC अफिसाव नायबाय जोंनि बर'नि हाजोब गावनि हाजोब दा बिनिफ्राय जोङो बे जिनिसखौनो जोङो दा माबादि खालामनानै लानाया जोङो गासिबो जोंनि माबायाव लेखाफोरा गासिबो दंजोबो मुजाबारि गामि हिसाबै बेसे बिगासो हाया अकुपाइ जानानै बै मुजाबारि हिसाबैथ' हाया बहुत दंथारो 1200 बिगानि आबबावसो थानो हागौ ओरैबादि अबा माने माबा जालांबाय अबा माने गावनि हा एखेबारे माबा दंजोबो दा बेफोरबायदिखौ जोंनि गभर्नमेन्टआ मानो नायनानै थागोन जोङो अथ' बुङो जोंनि खोथाखौ माने जोङो गामिनि नालाय जोंनि गामिनि खोथाखौनो माने माबा गैया जाहैबाय आरोखि दाम गैया दा बेबादिखौ माने जोंनि गिदिर गोलावफ्रा बेबादिखौ एसे साननानै गावनि जाथिनि हा दिनै जार फलथे जोंनि मानसिया गोदाव सोराव जानानै दं मानो दिनै मालायनिसो गथायनो नागिरदों हाखौ मानो गथायनो नागिरखो बेथ' जाना थाङाखै गावनि मानसिया गोदाव सोराव जानानै दं मानसिखौसो बुथुमनानै दङ बिदि दङ मानो बिदि जाखो ओमफ्राय बे सरकार थानानै सरकार थायोब्ला साबसिन मा बिसोर मा खालामदों बिथांमोनालाय बिथांमोनथ' बिदिबायदि माने खालामनाङामोन बेबादि मानो नाङामोन आथिखाल सरकारखौ मा खालामगोन औ दा जों बेखौ खावलायगोन दा बिथांमोना बे जिनिसखौ जोंनो माने गावनि हाखौ माने बेखौ होनांगौ आरो जोंबो मोननांगौ गरिब दुखिया जाहाथे बे गावनि हा जाय बिगासे दङ बेखौ मोननांगौ होफिननांगौ